खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय जापान हादरनि गिबि मन्थ्रि शिन्जो आबेआ गिबि मन्थ्रिनि बिबान एंगारनो हागौ। जापान हादरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव आरो सोमोनांथाव खौरां बिजोङाव फोसावनाय बादिब्ला जापान हादरनि गिबि मन्थ्रि शिन्जो आबेआ देहायारि हालोदनि थाखाय गिबि मन्थ्रि बिबाननिफ्राय एंगारनो हागौ। 66 बोसोर बैसोनि गिबि मन्थ्रि शिन्जो आबेआ बिबान एंगारनाय खौराङा सोराङाव फैनाय लोगो लोगो जापान हादरनि रायजो राजाफोरा सोमोनांदों। बे खौराङा बेसेबां सैथो दासिमबो मोजाङै रोखा जायाखै। मख'नो गोनांदि बे साननैसो गिबि मन्थ्रि शिन्जोआ मोननै गुबुन देहा फाहामसालियाव थांदोंमोन। नैथियाव दङ सेप्तेम्बर दाननि गिबि सप्तायाव 10,000 फोरोंगिरिनो थिसनलाइ होबावगोन। आसाम सरकारा मैया गुदि आरो गेजेर फरायसालिनि टेट उथ्रिसारनाय सा 5,319 फोरोंगिरिनो थिसनलाइ गथायबाय। थिसनलाइ गथायनाय हाबाफारियाव सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो दि 2021 मायथाइनि फेब्रुवारि दानसिमाव रायजोआव गोबां फोरोंगिरिनो थिसनलाइ होगोन। फ्राय 50,000 फोरोंगिरिनो थिसनलाइ होनो सोलोंथाइ बिफाना थाग थियारि जादों। फारसेथिं सेप्तेम्बर दाननि गिबि सप्तायाव गोजौ फरायसालिनि टेट आनजाद उथ्रिसारनाय बिनायसानो थिसनलाइ होगोन होननानैबो बुङो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों हाग्रामा महिलारिया बिटिआर गोरोबथानि सायाव ओंथि गैयै बिबुंथि होनाया दुखुनांथाव। बिसायख'थिखौ लानानै राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बिटिआर गोरोबथानि सायाव ओंथि गैयै बिबुंथि होनायखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि प्रमद बर'आ। गोलाव बोसोर आखायाव हाथियार लानानै मोनथायनि थाखाय नांबोनाय एनडिएफपिनि गासै हान्जाफोरजों लोगोसे एबसु आरो इउबिपिआ थांनाय 27 जानुवारि खालाराव भारत सरकारजों गोजोन सावरायलायना बिटिआर गोरोबथा खालामबाय आरो बर'फोरा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोजौ थाखोनि सोलोंथायारि फसंथान, आबादारि फसंथान आरो मिरु सरकारनिफ्राय थोंजों रांखान्थियारि मदद आरो गोबां खाबु मोनबाय। बेफोरजों लोगोसे बर'फोरनि गेजेराव हाथियारनि जेंनाखौ फोजोबस्रांनो हाबाय। बेनिफ्राय आरो बेसेबां गोजोनथाव गोरोबथा जाबावनांगौ होननानै सोंथि खालामो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ। ब्रैथियाव दङ बिपिएफ प्राइमारिनि आफादगिरिया रायजोफोरजों हमजादों। आसाम सरकारा बावैसो सिगां फोसावनाय अरुणोदय बिथांखिनि बिलाइ राननाय आरो सुफुंनाय खालामफुबाय थानाय समावनो खाग्राबारियाव रायजो राजाफोरजों हमजादों बिपिएफनि मावथिफोरा। बे जाथाया जादों उदालगुरि जिल्लानि 64 नं पानेरि बिधान सभा समस्ति एबा 32 नं भेरगाव बिटिसि बियाबनि सिङाव थानाय खाग्राबारियाव। खाग्राबारि प्राइमारि बिपिएफ आफादनि गाहाय नेहाथारि रनजित राभानि न'आव मैया मोनाबिलि समाव बिपिएफनि मावथि लोगो टेक बाहादुर, रत्नेश्वर बर', पिनुएल बसुमतारी आरो सुकुराम कछारीमोना जयैनो अरुणोदय बिथांखिनि बिलाइफोरखौ लाना आबुं खालामबाय दंमोन। नाथाय बे समावनो रायजो राजा आरो इउपिपिएल मावथिफोरा बिसोरखौ बे बिलाइफोरखौ सोर सुफुंनो होदों होननानै सोंनायाव एमएलए कमलि बसुमतारीया बिदि खालामनो होदों होननानै फोरमायो आरो बिसोरखौ बिदि खालामनो होनायाव माबाफोर बिथोन बिलाइ दं नामा सोंनायाव जेबो गैया होनना बुङो। बाथियाव दङ फरायसाफोरा थाबैनो आनजाद खुंनो खावलायदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ। कर'ना भाइरासनि थाखाय रायजोआव सोलोंथाइ खान्थिया सोलाय सोलो जानायनि उनाव गोबां फरायसाफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बे समावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेंखनाव थानाय गुबुन फरायसालिमानि बिएड आनजादनि ब्रैथि सेमिस्टार आनजादखौ अनलाइन एबा अफलाइननि गेजेरजों थाबैनो खुंफुंनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि खुंथायखौ खावलायदों बिएड थाखोनि ब्रैथि सेमिस्टार फरायसाफोरा। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेंखनाव थानाय गुबुन फरायसालिमानि ब्रैथि सेमिस्टार थाखोनि बिएड फरायसाफोरा फोरमायो दि आसामनि सोलोंथाइ बिफाना होनाय बिथोन बायदियै डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया गावबा गावनि बेंखनाव थानाय फरायसालिमाफोराव बिएड थाखोनि जोबथा आनजादखौ खुंफुंबाय, आनजादनि फिथाइखौबो फोसावबाय। नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया दिनैसिमबो आनजाद खुंनायनि जेबो थाग थियारि नङा होननानै गोथौयै दुखु मोननाय फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।